हेलौ लोगोफोर दिनैसो गोदान भिडिअ लाबोनो हालायबाय आं नै आंना जे इउटुब चेनेल दं आं एसांबा माने बावगोमानानै थादोंमोन आरो मालायनि इउटुब चेनेलनि मालायनि काहानिफोरखौ नायै नायैनो आंनि कन्टेन्ट गोमालांनानै थाबाय कन्टेन्टखौनो मोना जानानै बेस्थ'खाय आङो भिडिअ होनो हायाखैमोन आरो मालायनि भिडिअफोरखौ नायनानैनो आं आन्दायनानै थादोंमोन आरो जेनेबा बेबायदि भिडिअ होनो हायाखै आङो ओमफ्राय माखासे खामानियाव बेस्थ' जानानै थाबाय नालाय ओमफ्राय गैया सोलाबा जेरावबो थांनाय जाया नालाय माने कन्टेन्टखौनो मोनाखै बेबायदि जाहैबाय आरो खोथाया मेन खोथाया जुदि कन्टेन्टआ मोजां नङाबालाय भिडिअ होनानै लाब गैखाया ये बड़ी अच्छी बात कही आप कन्टेन्टआ जुदि मोजां नङाबा रायजो राजाफ्राबो नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनखाया जानला मोनला कन्टेन्ट होबाय थायोबा जानला मोनला भिडिअ लाबोबाय थायोबाथ' नोंसोर आंनि भिडिअखौ नायखायानो ओरैनोबाबो दाबो आंनि चेनेला फिसाखासो नालाय रायजो राजाफोरा बारा अनसायना लाखायाखै आंनि चेनेलखौ बारा साबसक्राइब खालामखायाखै नालाय ओमफ्राय आरो बिनि सायावबो आङो बिनि गेजेरावनो आङो कन्टेन्टखौ जुदि जानला मोनला लाबोयोबा नोंथांमोनाथ' रायजो राजाफ्रा आंनि कन्टेन्टखौ मोजां मोनाबा नायनोथ' बाखागोनानो बिनि चेनेला बारा मोजां नङालै गोदानबो ओमफ्राय जेरावबो थाङा मोजां गोदान भिडिअबो लाबोबाय थानो हाया बियो ओमफ्राय नायनो बरिं मोनगोन आरो थिग बेबायदिनो जानानै आंबो माने साननैसो मालायनि चेनेलखौ मालायनि भिडिअफोरखौ नायलाबाय थानानैनो बिदिनो जेरावबो बेरायनायबो जायासै नालाय आं दखानावसो थाबाय थायो नालाय गोदान कन्टेन्ट होनो हायैनि थाखाय आङो जेरावबो थांनो मोनैनि थाखाय आङो माने भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरो ओमफ्राय एयारफिल्डआवबो थांनो सानदोंमोन आङो एयारफिल्डआवबो थांनो समखौनो मोना एकदमबारे जास्ट आधा घन्टा टाइमल' मोनो आरोना ओंखाम जानो बेयाव ओंखाम जाबाय थांफिनबाय बिनि थाखायनो गोदान भिडिअ होनो लाबोनो हायाखै आङो ओमफ्राय रायजो राजाफोरा थेवबो आङो सम भिडिअ होबाय थागोन नालाय ओमफ्राय बयबो सापर्ट होलायबाय थादो ओमफ्राय आङो भिडिअखौथ' आं होनायखौ नागारखाया नालाय गोदान कन्टेन्ट मोजां कन्टेन्ट मोनोबा जुदि आङो होगोन ओमफ्राय बर' रायजो राजाफोरनि थाखाय आङो हेल्प खालामनो हायोबा एसे माबाफोर दुखु खैफोद आफोद जादोंबाबो आङो बेफोरनि थाखायबो भिडिअ लाबोगोन माने आङो बर'नि थाखायनो जोंनि बर' हारि जाथिनि थाखायनो आं मोजांखौसो लुबैखायो नालाय बेफोरनि थाखाय आं माखासे कन्टेन्टबो लाबोयो ओमफ्राय आङो बुंहरखायो माने बर' लिडारफोरखौबो आङो बुंहरखायो नालाय माने बयबो माने जयै खौसेयै माने मोजाङै माने मावलांनांगौ जाहाथे माने मोजाङै मावलाङोबा खौसेयै मावलाङोबा जाहाथे बर' रायजो राजाफोरा बयबो माने जौगानो हायो बेखौ आं बुंहरबाय थाखायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि आङो भिडिअ मोजां लाबोनो हायिनि थाखाय कन्टेन्ट मोजां गैयिनि थाखायनो आङो दिनैसो आङो भिडिअखौ होनाय जादों आरो ओमफ्राय रायजो राजाफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साबसक्राइब खालामना लादो सोरबाफोर गोदानाव फैदोंब्ला साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय आं दायो माने गोबावजोंबाबो आं भिडिअ होनायखौथ' नागारखाया नालाय ओमफ्राय सोरबा बायदिया साबसक्राइब खालामदोंबा मोजां बाथ्रा ओमफ्राय शेयार खालामना होलायदो आरोना गावजों गावनो ओमफ्राय आंथ' कन्टेन्टखौ लाबोबाय थागोन आङो नायदोंसो माने माबायदि कन्टेन्ट लाबोयोबा बेसेबां मोजां जायो ओमफ्राय माने सेलिब्रिटिबो नङैखाय आंना माने आरो आङो माने आंखौ माने जेबो रावबो मोजाङै सिनाया नालाय ओमफ्राय आं बिनि थाखाय एसे उन जाना थागासिनो दं आरोना ओमफ्राय उननि समाव आंखौबो मोजाङै सिनायलांगोन आंनि चेनेलाबो देरलांगोन नालाय आंनि चेनेलाबो देरलाङोबा बयबो सिनायगोन लासैनो मोजां जालांगोन आरोना मोजां जालाङोबा बयबो अनसायगोन आरो आंनि बे हास्थायनाय ओमफ्राय आं दिनै आङो भिडिअखौ बारा गोलाव होला बेखिनियावनो आं फोजोबसै माने आङो बेखौनो लाबोदोंमोन आरोना कन्टेन्ट गैयैनि आन्दायलाबायनानै थानानै आं दिनैसो लाबोदोंमोन आरो कन्टेन्टआ जुदि मोजां नङाबा रायजो राजाफ्राबो नायखाया नालाय आं बेखौ फोरमायहरबाय आरोना जुदि कन्टेन्ट मोजांब्लासो रायजो राजाफ्राबो नायखागोन कन्टेन्ट मोजां नङाबा रायजो राजाफ्रा नायखाया थेंक इउ स' माच बाय बाय